हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलसिम बरायनाय बावहरबाय लोगोफोर नैबे जाहैबाय जोंनि गामियाव जानाय रायजो फुजा जायखौ हाबा खुस्लि बा जालि खुस्लि होनना बुङो। देग्लाय नैबे हाबा खुस्लि बा जालि खुस्लि फुजायाव आं थांनो हायासै नाथाय आङो मोननैसो भिडिअ क्लिप आं मोनदोंमोन। बे भिडिअ क्लिपखौनो नोंथांमोननि सेराव शेयार खालामबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबाय। माने जिहेतु फुजाया खाननै जायो नालाय खाननैनि भिडिअ बेयावहा गैया एसे भिडिअ क्लिप जिखिनिखौ मोनदों बेखिनिखौ होबाय आरो आङो। एबारसो खारसिगोन गामिनि खालामना खारसिगोन। Borona Bali. Siang ba yun? Apa?
आंनिफ्राय आरो सोरबा सेना लाना थांगौ खाथि दै गैथारानो राजोबलांनांगोन नामा खायखौ हमना नंगौ राजोलांबाय थानांगोन खाया माया मा खालामोन सुनैया माबा मेगन मोदैफोरा खाथिसै मेगन मोदै जायै जायखौ हमना लांनो हानायबा हामगौमोन So